सिफुं खेराइ ना बे खेराइयाव दामग्रा ओमफ्राय नैबे जथा नैबे खाम लेम्बो थायो नै माइनाव बाख्रियाव सोबनो लोखि नालाय सोबनो आइजें आइला थायो दाङा नाथा नैबे नै दाबखा आबैदांग्रि नाफाम हासुं थावख्रि नैबे थावख्रि नैबे खन्था बे सेवारि बे गनसि नैबे सेवारि बे गनसि ओमफ्राय नो हासुं बियो नो हासुं नैबे हाथुरा नैबे दाउ बिदै दैग्रा हाथा बियो हाथा सुनियाव बाहायो हाथा सुनियाव बाहायो बेखौ हाथासुनि नैबे नारजि नैबे खासि ओमफ्राय नैबे बायथाल बेखौ फाइटाल होनो जानथा नै जानथा होनो बेखौ ओमफ्राय नैबेयाव जुमायजों ओरै खावो ओरै खावगोन बियो ओरै खावो आरो ओमफ्राय लुनोसै आरो आयु हाबाब गासिबो थायो नैबे फाथो थायो बे हासिबाबो गोदान थायो ओमफ्राय बोरसि दान्दा ओमफ्राय हुकेन नैबे मोनसे बाथा ना साग्रा नैबे ना साग्रा बाथा लोखि मा थायो ओमफ्राय नैबे जाहैबाय बावखा नैबे बावखा दै माइ बानग्रा बावखा नैबे हौवा गोदान हिन्जाव गोदानाव अनला देयोब्ला नैबेखौ नांगौ मा होनोमोनलाय बेखौ गायहेन होनो नैबे गायहेन नैबेखौ सामा होनो बे सामा गासैजों गायहेन आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय हिन्जाव गोदान लाबोयोबा आथिं सुना होयो बिखुनजोफोर लोगोसे बिबोनांफ्रा आथिं सुना होयो गाम्बारि खामफ्लाय बेखौ नांदावगौ आरो नैबे जाहैबाय खन्था ओमफ्राय नैबे संग्राय फल' आरो ना जोबग्रा बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय खासि नैबे सिखा खंखाइ दै बे संखाय बे रुवा आरो माइ बाख्रि नैबे माइ बाख्रिया ओरै खेवो ओरै फाङो ओमफ्राय नैबे जाहैबाय लावथाय बे लावथाय नैबेखौ होनो रयना इन्दि खुन्दुं फानो आरो फानेव होनो बेखौ फानेव होनो नैबे केरासिन दुंग्रा नैबेखौ सेन होननानै बुङो नै सेन ओमफ्राय नैबेखौ होनो रयना होनो माइ हग्रा रयना बे नैबेखौ बेदा होनो नै बे बेदा दाखोर हग्रा हासिनि नैबेयाव दाउ थायो दाउ गग्रा नै बिदै दैग्राया नै दाउ गग्रायावनो आलांगा न' मोनसे दंबावो नै बन जाबग्रा माबा जाबग्रा नै आलांग्रा दङ बन जाबग्रा गंनै गंथाम खबाइफोरबा जेखाइफोरबा सान्द्रिफोरबा माबाफा दोनजायो आरो बेयाव बारा जाबाथाय दोननो जायगा गैया नालाय माइनाव बाख्रियाव ओंखायनो बेफोराव दोनजोबो आरो बनसोर माबा गासिबो दोनजोब ना साग्रा नै सिख्रिनिफ्राय बिदैनिफ्राय नैबे दा गोरलै ओंखारनानै दा लासैनो खानानै बे मोनबाय
मोनबाय ओंखाम ओंख्रि संग्रा बे सङो आलांगा ओंखाम ओंख्रि संग्रा बेयो दैखर दैयावबो दं गोबां मानसि फैदोंलै हाबाब नै मोसौ खुगायाव खाग्रा माइ बारा जायोबा खुगायाव खायो नालाय नै मोसौ मुख्रा नै मोसौ गलि दे बे मोसौ गलि ओमफ्राय नैबे नै दुरुं मोसौ दुरुं बे मोसौ गलियाव बायदिसिना थायो नै लावथिफोरबो थायो लावथि थायो मोसौ होलांग्रा फारसिना थाजोबो आरो गोदो बिदिमोन फारसिना जोब गासिबो नै गोदोनि आबै आबौमोनहा बिदिनो रायजो जाबोजेनदोंमोन आरोलै गोदोनो जोंखौ फोरोंलांबाय